jotona khulumkha ang biheske kaisa kok mahasinai miafro Tiyari Mairang obo hai kaisa gotona ang thangka chini Maharashtra chini bobagra no balai khene borok man saman nosto khaika obo tipra nithaso puila angkhana obo chini bobagra no hani nok phangno hoi man saman izzat nosto khaimani obo ngui maya जों जत साइमानो chini इतिहास गोथां तंख जों 184 जन राजा जों कक सालायो बनि बसं तंख आं सारा भारत गुरिखा आं साइमानो chini तिप्रान इतिहास लाइबुमा केबन करै ताकफान chini प्रमाण तंख chini लिविंग हिस्ट्री chini राजबारी तंख राजानि बंश तंख अमाइक्लाय जों जत्तनो बालाइखने प्राउड ते गर्व जों बन नुगुइ শুধু ত্রিপুরার বড় গিয়া সারা ভারতবর্ষের বড় বন যত্ন বড় মরগ বন মহারাজ হিনে যত্ন হন শুধু ভারতের সারা বিশ্ব পৃথিবীর ইভেন আনি বিস্কাঙ্গ আং গোबां मालायखौ चिनि बरं बानां अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चिनि महाराज प्रदीप बो बाहाय दं रंबो संगु बनि जे सि बसुक बरम रो खरजा होम मिनिस्टार किन्तु तिनि चिनि बरग रक आबनो जों नुगिया सिया निजेनि बुमा फानो निजेनि इतिहास न निजेनो नष्ट खायो निजेनो डाउन खायो अबंगै माया बनिबा आं अम्मा सानाय चिनि पाताल कोयाने कक पाताल कोना तो आं सिनेबो बन आनिसा अनेक जराय बना जराय बसे नुगुइ फायो बनि तमुंसामं आं का हामगो साइमानो बना बसुक चिनि महाराज बोबाग्र हामजाक महाराज सिनागो लाख लाख रां नामानि रां चामानि आबनो ताबो नों टिक्लाय रेडि नों लाथेना दरकार आं नुगुइ दं आं सिगौ नों एक समयनि नि रिक्सा गाना पुजा गरै रेसननि माइरं कारि जानानै पुजा गरै नों आं बट्टि खायफ्र कलेजो नों कलेजो बट्टि माया निनि मार्क कमनि बागै वुमेन कलेजो रिजेक्टेड आं सितिनि थांगै आरो प्रिन्सिपाल आनि क्लासमेट आनि बन्धु आनि खर सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बना रिक्वेस्ट खायो नों आं बट्टि खरौ निनि बट्टि रिजेक्टेड तांगै के निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स गरै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खायफ्र आं नुगजाक तिनि नों आं मै सामतांखा 3-4 बছর आपनो नां बार बुजों चेष्टा खालाया नों बुजिया नों बैनिखौ खोनाया नों बेलाय सिजागो रोंजावनि साकनो नों तो कुनु सिया आं साइमनो नि दंमोन थामसिबाबो ता बुटवासि जेबो थामसि गोनां आ बुटवा थामसिबाय साम जुगिया ब्रेन बै सामा खायनाय नों बै इउज खायजागो जों तो न बिजेपि थांमानि कांग्रेस मोन आबो जलेया पाब्लिक तांगे जलेबा निनि उद्देश्य लक्ष्य गोमाय थांखा नों ताम वान सकमानि नों ताम नायमानि बांलादेश गो बैक बुट बयकट तान बुट बयकट खाय त्रिपुरा रायजोगो बेआइनि बुटार इलिगेल इमिग्रेन्ट्स इलिगेल बुटार गोबां दंगो उ बेआइनि बुटार न साब खरिख्लाय होया थाक नों बुट बाजाय सावो अबनिनो आं माने अनेक कक सालायखा कक नदै नों बुट बयकट खायो दैट मीन बुट बयकट माने नों गनानत नों मानिया संबिधान मानिया आफ्रो अनन सारखा नों बिप्लब देब मुख्यमंत्री न बांलादेश हिंखा जों तो हिया नों एसे कक कट सामानि चिनि हा चिनि शासन मुख्यमंत्री बिप्लब देब बांलादेश गो बैक उकर बेंक थांखा गनों साइ दम खामो नों जेला मस मानिया असंगिया ताम कक साइ दं अमाय कक सागै मोनथाने नों इमोशनल ब्लैकमेल खायो रां लाख लाख कोटि कोटि रां कालेक्ट खायखा अब बैसै दंगो आंनि रां रिजाक नि पार्टी न आं अनेक रां रिखानि पार्टी नों केस खायना बागै आं सिनिया गोबां रां रिखा ताम बागै केस खायनाय एनआरसी खायनाय आं बेंक थांखा नाहरमों निनि पाइ पास खायखा नों साब्ला आस्तारिगो रायनाय 2020 नो जों अब डिक्लार खासिनाय सुप्रीम कोर्ट नों बसो बनो थकेखा नि ताम तंमनि नि कामाय ताम तंग आं तो नोइ तंबले ए अम हाइरो ओंखाय नि तंमनो जे बैजा जागिया नों जे कक कट सामानि अब ताव नों उद्र खायदि केबो नों कक कट साया चिनि हार चिनि शासन बांलादेश गो बैक
বিপ্লব দেব মুখ্যমন্ত্রী বাংলাদেশি উকর বৈসে सा नों हाय কেউ সানে করে नोंखे मेंटेल कबर फ्लुक बुरै नों को वान समा करे नोंनि गियान करे नों खागागो नों गासा सिनाटा गाहाम बेदि गाहाम नोंनि तमना गाहाम के साइमनो नों दिल्ली थांब्र नों कयबार बर गलायखा टीएसएफ खायब्र टीएसएफ प्रेसिडेंट जाना मुजागो नों आरो गलायखा टीएसएफ खायब्र गलाय थांगो आईपीएफ खायब्र दल गलाय थांगो आईएनपी खायब्र दल गलायगो बेकार गलायगो नों सा गलायत नों लाचिया दे नों बैसा जाय खने चुप खा दंरा दे जरा गाहाम फेके सामख्लायलायनाय नोंखे अबहाय सोंगियांखाय नों महाराज बाय नों दे कमप्लेट हायत नों महाराज चैलेंज हायत हायदा नों साबो हान नफां नों तो बनि प्रजासि नोंखौ नोकरै नों बनि गियान उपाया बुद्धि उपाया बाहाके नों बनबाय चैलेंज हायत खाबो जोंनि बवाग्रा बायबा बनि बागै पाब्लिक रक बिजार खायनाय पाब्लिक सानाय नों कयदिन तो नाय स्कट नागै नों कयदिन तो नाय पिजि नागै ता क्वार्टार नाय दं क्वार्टार वीआईपी क्वार्टार नों वीआईपी दाबा बनि बागै नों वान सक दि नों रियलाइज खायदि आंनि नट जत फलो खाय दं नों जेनेबा थाफोर तामकक साका आने रेकर्ड दं आप्रा नों बुल इंग्लिश हागौ नों साका तिनि तिप्रि रक आवर लाइफ इज थ्रेटेन नों थ्रेटेन है ट्रीट टेन इज हमलो ट्रीट मानताम्बा इंग्लिश हाया लासे नों वर्ल्ड फोरम रगो इंग्लिश जाया सामानि आबर नों लासे नाम्बारटा थ्रेट हमर ट्रीट दं साद्रंगै प्लान्टिस गथ' गैया आब्रा नाय दंलै लाजुंसा नों हाय गोबां थानाय दं जेनेबागो नों ताम सागाबा नों बैनि रां तां गुरेगो निन ताम तंमानि आबर नों लाचिदि हामबाय